जोबोरै मोजां खामानि जाय जेरै हागौ एरै इन्सपिरेसन होनांगौ इन्सपिरेसना थाखाजोंबो जानो हागौ थुलुंगाजोंबो जानो हागौ मोजां खामानिजोंबो जानो हागौ दा बिथां एमएलए आ अरुणाचलनि एमएलए आ जाय इन्सपिरेसनखौ रिस्टिं बर'नो होदों बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों जोंनो थुलुंगाखौ नांगौ बयनोबो थुलुंगा नांगौ आरो बे थुलुंगानि गेजेरजों जोङो गावनि गोसो सिङाव थाखुमानाय गोहोखौ इन्सपायार जों खालामनो हायो बिथांनि जे खामानि मावनाय एमएलए सारनि मा नाममोनलाय बिबेक बिथां सारनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो नाबाम बिबेक बिथां मानगोनां एमएलए सारा उननि समावबो साफ्रोमबो फरायसाफोरखौ माबा नङा माबा मोनसे महरजों राहाजों साफ्रोमबो फरायसाफोरखौ थुलुंगा होगोन होननानै आं मिजिंथिदों आरो नाबाम बिबेक सारा बयनिबो अननाय मोनथों थुलुंगा मोनथों साबायखर